Oi, गोलावखौ नाख्लायब्रा गोलावखौ हास'नानै दा माबानो हागोन दां उराल जालांगोन ना बे इखौ नाख्लायहर ओइ मंगल नाङा बेखौ इयानो हासु जागोन इयानो इयानो हासुनानै लानो ओइ इयावनो थाथ'दों खोमा हास'यैनो माथो गुसुना गुदुंना दैखौनो गाहियाखै थांदोंमोनसोमोन बियो ओ तेरना गासुबो बोरेता आइसे तेले ओइ मामाय मा खालि मावफेरनाय खामानि मावनाय रोङोब्रा बियो फैलाय बैसानाव दावखामोनाव दै नै जोंहा जानो गोनां खुंगा 29थि बोसोरारि जुथुम मा होनो बर' थुनलाइ आफादनि दा बिनि थाखाय बन सिनदों आरो साननैनि हाबाफारि लादों जोंनि बे बाथौफुरिनि गेलेग्रा फोथारावनो दा बेनि थाखायनो दिनै माने गंस्नि गामिनि रायजो राजा ओंखारनानै माने बन सिनबाय आरो दा नै बिथांमोनानो जोंनिया एकदम पार्टनारफ्रा नोगोद बन सिनो बिराद बुरजा सिनबाय आरोना दिनै नै साखासो साननैनि थाखाय ओइ नै बैथिं माखासे दङ बानायदों बै सेक्रेटारि प्रेसिडेन्टनाव सोंदो ओइलाय गोमोआ आरो खननै खनथाम ओंखारसै साननैसो बनफानानैसो राजा जानोसै आरो दैमानिफ्राय आरो बन सालायनोसै बेनिफ्राय बनखौ फाननोसै